आइया हिन्जाव हौवा गोदान लानानै खारलांबाय जों साब्रैल' थायो आरो उन्दुनायावबो बाबाजोंल' थायो रावबो थाया Good morning everyone Hello guys जों फोथाराव फैदों बेसर नायनो नोंथांमोना रायलांबानो जाबाय नै जि साफा नोंथांमोनाबो बेखौ मोजां नुदोंबाथाय साबस्क्राइब खालामना हो आरो लाइक थुना हो नोंथांमोना रायलांबानो जाबाय बेसर गामिखौ माबायदि Hi guys बेसरखौ मोजां नुदोंबा लाइक खालामदो आरो लाइकआव थुना हो नै आरो जानि बाबा आरो नै इयो उन्दै सासे जानि फंबाय आरो इयो जानि बिनानाव दा जोङो फोथारसिम मोनफैबाय आरो माव थागोन दे बिदिबालाय हेल' गाइस नै जानि बाबा आरो इयो जानि फंबाय आरो इयो जानि नानि बिनानाव उन्दै ओमफ्राय आं गेदेरसिन आरो नोंथांमोना नायलांबा जाबाय आरो जों साथाम हिन्जावसाया बाबाया हारसिं ओमफ्राय मायाबो जोंना मायाव हौवा लानानै खारलांबाय आरो जों बाबाया सिगाङाव थांग्रोबाय आरो बिनानाव सासे फन्था दं आरो बियो नै राजा रिदिप नोंथांमोना नायलांबानो जाबाय नै एसे मोना जाबाय आरो मादै नानाव गाबोन थांनो नागिरदों पार्टि जानो हेल' गाइस नै जानि बाबु रिदिप आरो आं जों साथामल' उन्दुयो उन्दुनायावबो आरो बाबाया नै सिगाङाव थांग्रोबाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय नै जों न'सिम मोनहैबाय आरो मादै नानाव थांनो नागिरदोंमोन पार्टिखौ जागोन ना जाया होननानै सोंहैनो नागिरदोंमोन न'खौनो मोनफैबाय आरो नै मादै न'आ फोथारखै थांदोंमोन आरो दसेनो मोनफैबाय आरो मोसौ हालामा माबा थायो आरो बोरमा इसानाव गलियाव नायनो थांदोंमोन इयानो एसे गोबाव जाबाय नै दा बेसर गामिया जि साफा Good morning ओमफ्राय नै जोंहा आइया हिन्जाव हौवा गोदान लानानै खारलांबाय जों साब्रैल' थायो आरो उन्दुनायावबो बाबाजोंल' थायो रावबो थाया दिनै फैहांदों